जोबनायाव जों लोगोसे एक्सन सं जों रोजाबबावनो जोंहा एक्सन सं होनना बुङोब्ला जों मेंग्लियो आरो जों मालाबा गावखौनो माने लाजिनायबो मोनो खारन जोंहा हुदा गैया बेनिखायनो जों खाबुखौ बायना ला होनना बुङोब्ला थाम टिमा सिगां जाग्रोयो थाम टिम जानायनि उनाव जों खाबुखौ चान्स मोनो बेनिखायनो जोंहा उथिबोनाय जों सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जों थाम टिम जानो माहा जों रोजाबनायाव बुंगि बुंगिजोंबो मोसानानैबो जों इसोरखौ बाख्नायनो मानोना सोरनिबा बुंदों मा होनोमोन जुथुमसालियाव थानायफोर नोंसोर फोरबोनि थाखाय मोसा मोसा बे इसोरखौ बाख्नाय नंगौ इसोरा जोंनो मोजां सम बोथोर होदों मोजां देहा साइस्थ' होदों गोबाव समाव जोङो सानो आं हमाय मोननायमोनब्ला इसोरखौ बाख्नायगौमोन होननानै गोबां बेमारिफ्रा गोबां सोलायनाय व्यक्तिफ्रा जोंखौ बुंदों आरो बे इसोरनि परिचयाव आंबो इसोरखौ बाख्नायगौमोन नाथाय मा खालामगोन नाथाय इसोरा नोंनो बे मोजां आथिं आखाइ मेगन मोदोमफोरखौ होदों बेनिखायनो इसोरखौ हामबाय होनो थाखाय जों बयनोबो जिसुखौ नांगौ आरो जिसु नङाब्ला रावबो बे बुहुमाव गोजोननायखौ मोननो हाया बेनिखायनो फै जों जिसुखौ फोथायनाय जों इसोरनि फिसाफोर जोबनायाव जों बे मेथाइखौ मोसानानै जों फोजोबगोन आंनो नांगौ जिसु नोंथांमोनाबो आसि खिथिफाना गोसो खालामोब्ला